हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोननैसो गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। बे आपडेट भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन बयनिबो सेराव फोरमायनानै होगोन बर'निनो मुंदांखा भिलेननि एक्टर बिथां थाख्लाय नार्जारी बिथाङा हमजाखांनायनि उनाव बिथांनि मोनसे निमाहा बिनाय भिडिअआ भाइरेल जागासिनो दङ। बेखौबो नोंथांमोननो फोरमायनानै होगोन। आरो जोंनि बिटिआरनि सिइएम प्रमद बर' सार बिथाङा दासान्दि जाबाय थानाय भाइरेल भिडिअफोर लोगोसेनो गाज्रि खामानियाव आखाइ गोनां हमजाबाय थानाय आरो हमग्राफोर लोगोसेनो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना देहा फालांगि खालामनाय बायदिसिना गासैखौबो जथायै मा बुंहरखो बेखौबो नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजोंनो दिन्थिनानै होगोन। बेनिखायनो आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। स' लोगोफोर, गिबियाव नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रोदो। बे भिडिअआनो भाइरेल जागासिनो दं आरोना। स्टप खालामदो जाहाथे जोंनि बेफोरबायदि दुखु मोनलायनाया बारे बारे जाबाय थाया आरो बयखौबो खावलायो। ससियेल मिडियायाव बयबो माने माबाया आरोना, जानला मोनला। दाथ' मोजां चान्स मोनबाय, सोरबा सोरबाथ' लिरहांबायानो नोंसोरथ' उमुक उमुक होननानै। अन्नानै प्लिज जों सावरायसै आरोना, गाज्रियाव मोजां फोसावदो अन्नानै प्लिज। आंनि लास्ट रिकुवेस्ट, आंना गोरोन्थि जाबायब्ला निमाहा होदो। बिथां थाख्लाय नार्जारीनि बे भिडिअखौ खायसे गोबां मानसिफोरा दानि भिडिअ होननानै होगासिनो दङ, नाथाय बे भिडिअआ दानि नङा। बे भिडिअआनो जादों थांनाय 1 बोसोर सिगांनिनो मोनसे भिडिअ, जेब्ला थाख्लाय नार्जारी बिथांमोना बिपुल मुसाहारि मुंनि सासे बिथाङाबो एक्टर, बिथांजों कन्ट्रभार्सि जादोंमोन बै समनिनो बे भिडिअआ। बेखौनो गोबाङा भिडिअखौ दानस'नानै दानि बायदि नुनाय खालामनानै होगासिनो दङ। मानोना बिथाङा दायो भिडिअ बानायनो सम गैया, बिथांखौ क'क्राझार थानायावनो सोंनाय फिन्नाय खालामगासिनो दङ होननानै खौरांनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों। स' लोगोफोर, नेक्स्टआव मोनथिनानै लागोन प्रमद बर' सार बिथाङा जोंनि बर' हारिनि गेजेराव जाफ्लेबाय थानाय गाज्रि जाथायफोर, बै जाथायफोरखौ जे एक्स एनडिबिजों लोगोसे खायसे आफादफोरा जथायै हमगासिनो दं, बिथांमोननि सायाव सापर्ट खालामहरदों एबा बिथांमोननि खामानिखौ बाख्नायजों लोगोसेनो दानि उन्दै उन्दै लाइमोनफोरनि सायावबो फंनैसो बाथ्रा बुंहरदों नोंथांमोननो। बे भिडिअखौ दिन्थिनानै होनि, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। आगस्ट'आव फैगासिनो दङ, बेनि थाखाय प्रसासना पुरा प्रिपेयार दङ। नाथाय जि सोंलुखौ लाबोदों जे जिनाहारि बायदिसिना जादों, बेयो जोबोद दुर्भाग्यजनक। बियो लासै लासै सुबुं समाजा सोदोमस्रिया सोलायनाय लोगो लोगोनो बियो मोजां जानांगौमोन। नाथाय खायसे दुथां सुबुंफ्रा बिथांमोननि साननाय हनायखौ सोलायाखै। दा बेखौ लानानै जोंबो जोबोद सिरियास। आरो प्रसासनजोंथ' रायलायदोंआनो, बिनि बादैबो जोङो दल संगठनफोरजों रायलायनानै बे गासैबो जेंनाफोरखौ जाहाथे सुस्रांनो हायो, लं टार्माव माखासे सल्युसन लाबोनो हायो, बिनि थाखाय ससियेल सिस्टेमजोंबो माखासे गोख्रोंसिन रल लानो थाखाय जोङो हाबा मावगोन। आरो इयुनाव जाहाथे बेबायदि थासारिया जाया। जाय बिथांमोना बेफोर खामानिखौ मावदों, बिथांमोना पुलिसजों हमजाबाय आरो बिथांमोनखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों साजा होनांगौ होननानै जोंनिफ्राय जोङो अराय सम पुलिसखौ जोङो नारसिनदों आरो जोङो बे लाइनाव खामानि मावगासिनो दङ। एक्सटेन्सिभ खामानि मावबाय थादों बाख्नायथाव हाबा। बे फारसे मा फोरमायनो सानो सार? बेयो निस्सय मोजां जे ड्राग्स बायदिसिना गाज्रि मुवा, गाज्रि एन्टि ससियेल जिफोर मुवा बेसादफोरखौ जानाय एबा बाहायनाय, बेखौ बयबो खौसेयै लोगो नांनानै बिनि थाखाय जोङो माने खामानि मावनांगौ। बिनि एगेन्स्टआव जोंनि हारिया जों सोमावसारनायजों पुलिस मिलिटारिफोरजों गोबां दाङाबाजि जानानै मोनसे सम जोंहा थांबाय। दा नैबे समा मोजां मोनसे गोजोन सम फैदों। दा बेवहाय जोंनि माहारिनि गासैबो आफादफोर, जायफोरानोखि हारि दानो थाखाय फैनाय, जायफोर जोहोलावफोरानोखि हारि दानायाव बाहागो लानाय, बिथांमोना दिनै हारिनि सोमावसारनाया एबा बिथांमोननि रिभलिउसना जोबनायनि उनावबो हारि दानायनि हाबाफारियाव बयबो जरित जाना थायोबा मोजां। गावबा गावखौ गायसननायजों लोगोसे गावबा गावनि न'खरखौ जोथोन लानायजों लोगोसे हारियाव जाहाथे एन्टि ससियेल एक्टिभिटिफ्रा जानो हाया, असामाजिक कार्यकलापफ्रा जानो हाया, बेखौ बयबो नोजोर होयोबा जोबोद मोजां जागोन। मोनसे समाव बिटिसि ओनसोलनि माखासे जायगायाव जौ जुवा बेबायदि मेला बायदिसिनायानो बिराद माने गाज्रि थासारि लाबोबायमोन।
दा लासै लासै जोङो जोंनि सरकारनिफ्रायबो जोबोद स्ट्रिक्टलि जों बेखौ नोजोर होगासिनो दङ जाहाथे खुनु कारनाव जौ जुवा बायदिसिनाया जाफिननो हाया आरो बेवहाय ड्राग्सनि एगेन्स्टआव आरो बायदिसिना नि एगेन्स्टआव जिफोर एक्सन लादों बेयो जोबोद मोजां जादों। आं मोनसेल' खोथा सावरायनो सानदों माखासे जोंनि लाइमोनफ्रा गाज्रि खामानियाव थांनायखौ जोंनि माखासे जोंनि हारिनिनो माखासे सुबुंफ्रा बेखौ रेस्किउ खालामदों एबा हमदों। दा बेवहाय जाहाथे आइजोफोरनि बा उन्दैफोरनि मोखांखौ नुजासे भिडिअखौ खेबा बियो एसे उसुबिदा जायो। दा बेखौ जाहाथे नोजोर लाखियो आरो बे जायफोरखौ हमना मोनदों बिसोरखौ जाहाथे पार्मानेन्ट सेटेलमेन्ट आरो रिहेबिलेट खालामनानै मोजां प्रसेसजों लांनो हायो। बिनि थाखाय जुदि सोरबा जगाजग खालामोब्ला जोंबो हेल्प खालामनायाव दङ। जोंनिफ्रायबो माखासे पलिसि लानानै ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनिफ्राय जों खामानि